बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ फोथांनाय, फेहेरनाय आरो जौगाहोनायाव मैखोम खामानि मावग्रा दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दिनै बानजाय आफाद दाफुंबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुमाखौ बे बोसोराव गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि कथालिकुसि बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। बेनि थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालिनि लांगोनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारीनि आफाद सामलायनायाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय मोनद' बियाब दुलाराय बाथौ गौथुमफोरखौ लाफानानै बानजाय आफाद दाफुंनाय गेवलां मेल जानानै थाङो। बानजाय आफाद दानाय बे मेलाव तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारीखौ आफादगिरि, मावफुं आफादगिरि महरै अर्गेश्वर बसुमतारी आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि धनेश्वर बसुमतारीखौ गाहाय लिंथुमगिरि महरै बिबान होनानै बानजाय आफादखौ दानानै लानाय जायो। बानजाय आफाद दानाय बे गेवलां मेलावनो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ गाहाय आलासि, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ थांखिजानाय आलासि आरो गोबां धोरोमारि सान्थौगिरिफोरखौ आलासि महरै लिंनो थाखाय बिथांखि आजावनाय जायो होनना मिथिहोदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारीया। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि गाहाय आलासि महरै नुजाथिनाय बे गेवलां मेलाव गासै सा 1000 मोसाखावरिफोरनि बर'नि आंगो बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनाय जागोन होनना फोरमायदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिया। तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि प्रबिन सर्गयारियाबो दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुमायाव आसामनि मोन 28 जिल्लानिफ्रायनो थान्दै महरै नुजाथिफैनो आरो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ हाबाफारियाव लैहोर लैहोर फैना मदद होनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। बे समनि बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय जोंनि रायजो राजाखौ हेफाजाब होनो थाखाय जोंनि तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोननिसिम आर'ज थाबाय। लोगोसे आरो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैनो हानाय बा थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय थान्दै महरै फैनो हानाय बिथांमोनखौबो जों जाहाथे जेबो आफानि अननायाव जेबो बाधा बिखिनि जायालासिनो बिथांमोना मोजाङै बे समखालि जोंनि तामुलपुर जिल्लानि कथालिकुसि बियाबनि जा कनफारेन्स जागोन बेयाव नुजाफैगोन होननानै आं मिजिंथिबाय। बे समनि बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय जोंनि रायजो राजाखौ हेफाजाब होनो थाखाय जोंनि तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोननिसिम आर'ज थाबाय। लोगोसे आरो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैनो हानाय बा थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय थान्दै महरै फैनो हानाय बिथांमोनखौबो जों जाहाथे जेबो आफानि अननायाव जेबो बाधा बिखिनि जायालासिनो बिथांमोना मोजाङै बे समखालि जोंनि तामुलपुर जिल्लानि कथालिकुसि बियाबनि जा कनफारेन्स जागोन बेयाव नुजाफैगोन होननानै आं मिजिंथिबाय।